सानदोंमोन 50,000खौ खामानियाव बाहायगोन होननानै नाथाय खावजाबायसो मोस्रोमानो लाय होनाय बायदि जादों मोजाङै थाला मारिना दोनबा खावनोनो हानाय नङामोन मानो बावनांगौ बियो बे जुदि बै सानखालि बावामोनबा खावनो हानाय नङामोन ना बिफा ओंखाम जाफैदो ओंखाम खननोसै आङो जाया आं जाथ'वा नोंसोरनो जाहैथां बिफा नों दहायबो जायाखै फुङाव फै जाफै आं जाया होनदोंना बिफा आंबो मिन्थिगौ नोङो जोबोद टेनसनाव दङ होननानै थेवब्लाबो नोङो ओंखाम जायालासिनो थाबाथ' जायाना जाफै एसे बिमा नों जुदि बै सानखालि थाला मारिनायमोनबा सनिया आंनि 50,000 फैसाखौ खावना लांनो हानाय नङामोन ना नों मानो बेफोरबायदि एसे गियान थानांगौ दिनै नोंनि थाखाय सनिया साहस मोननानै आंनि फैसाखौ खावना लांबाय आंहा बै फैसाखौ खामानियाव बाहायनो नागिरदोंमोन 1000 1000 5,000बाबो बेलेग 50,000 मा होनना बुंबावनो आं आरो बिफा नंमारगौ आंनि थाखायनो सनिया खावनो हादों नङाबा हानाय नङामोन आं मानो बावनांगौ बै सानखालि आरो जुदि मालाबाफोर बेफोरबायदि जाबावोबाना आं नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नंला दे आङो बुंना दोनखाबाय सनाखौबो सनियायानो खावदोंमोन ना किसमिसनि सनाखौ बिबो नोंनि गोरोन्थिनि थाखाय नोंनो अबावबा दोनफ्लांना लानानै बियो खावनो चान्स मोननानै खावना लांदों औ नेरसोन नंगौ आंनिबाबो बिनो खावदों सनाखौ मानोना बै सानखालि बिनो नायनो फैदोंमोन सनाखौ ओमफ्राय बिनि उनाव आरो आं सोर मिथिगौ दे बिदि गावगायनि बिदानि फिसाजोनि सनाखौनो खावगोन होननानै आंबो आरो फोथायनानैसो बिखौ दांनो होदों दोननो होदों सोर मिथिगौ बिदि सनाखौ खावगोन होननानै थेवब्लाबोथ' नोङो उनाव मोनथिदोंना एसे गोख्रोङै थानांगौमोन ना नों मोनथिखागौआनो बिखौ सिखाव होननानै नों मानो आं जोबोद रागा जोङोलै बे खोथाखौ सानबाथाय आं बोरैबा मोनखाङो मिथिगौना ओरैनोलाय सनियाया सिखाव नङामोन सिगांफोर नाथाय दा बियो बायथ' खावनो गोनां जादों बेखार सेंग्राखौ मोजां मोनना लाबाय नालाय हेन्डसामथारनो मालाय हेन्डसामनि थाखाय फाग्लि जादों बियो थेवब्लाबो नोंनि थाखायनो खावनो हादों बियो नोंनि गोरोन्थिनि थाखायनो एबारनिफ्रायनो आङो नोंखौ मालाबाबो दोननो होला आं आइखौसो दोननो होगोन नोंहा जेबो खाथोनानो गैया गियान होननाय बुस्थुआनो गैया नोंनियाव रागाखौथ' जों खागोन देनाय गोरोन्थि आंनिबो दं बे सनिया मानो खावनांगौ आरो खावदों 10-20 हाजारसो लांबाबो मानो गासैखौबो लांजोबनांगौ बियो मानो बिदानि फारसे एसेबो अननाय गैया बिहा गथ'नि फारसेथ' एसेबो अननाय गैयानो बिदानि फारसेबो अननाय गैया बिहा नंमारगौ दे बै हेन्डसाम सेंग्राखौ मोननायनिफ्रायनो बियो फाग्लि जामारदों नङाबाथ' आङो आगोलनिफ्रायनो एसेबां टेबोलाव दोनबाय फैसाफोरखौ जेरावनो मेरावनो दोनो थाइसेबो गोमाफेरामोन बै हौवाखौ मोननायनिफ्रायनो सिखाव जादों बियो आरो हेन्डसामा जागोन आरो बेखौ हेन्डसाम जानानै मा जानो सनिया नोंनि हौवाया जुदि एसेबो गियानानो गैयाबा नोङो दासो जेबो साना हौवानो थांदों र' हेन्डसामनि थाखाय नाथाय नोङो उनावसो फस्थायगोन आरो फाब होनाय मोनसे बुस्थु दङना बेथ' नोंनाव नांखागोन मानो होनबा नोङो बिदानि फैसा 50,000खौबो खावबाय आरो आइ किसमिसनि सनाखौबो खावबाय नोङो गावगायनि खुसिनि थाखायनो बेफोरबायदि खालामजोबदों न' नोङो गुबुननिखौ सानालासिनो नोङो गावगायनिखौल' सानो माबायदि जातनि मानसि नोङो नेसोना आंखौ दाखालिनिफ्रायनो सैया खालामगासिनो माथो होआ खालामगासिनो मा जाबावनो गामियाव ओंखारलांनोनो हाला माथो अबे खर'आव अबे गामियाव हाबा जाहैमारदों बियो जुदि जायगाखौ मोनथिनो मोनबाना थांनानै ओरैबायदि थाथा थुथि सोबाना फैगौमोन आङो ओमफ्राय फैसा 50,000खौबो लाबोखागौमोन आं नाथाय मानसिखौ लाबोआमोन आं नांला बेखौ साला बिदानि 50,000 फैसा खावनानै खासनहैदों बियो अ बाबा नों मा खरनि हेन्डसामथारनो गारनो हायानो हेन्डसाम माथा गरमा थैनो नागिरदों बियो फस्थायगोन उनाव फस्थायगोन दासो थांदोंना उनाव बेसेबा फस्थायगोन बियो आइखि फस्थायाहाय आं नायफिननायाव गैया बेथो मायबाफोर प्रब्लेम जाबाबो आंनियाव मदद बिफैबाबो आं होआ थाइसे फैसा होआ न'आवनो फैनो होआ आं मा बुंगोन आं मिथिगौ ना मालाबाफोर जुदि फैसा बिनो फैयोबा गोसथोनाया आंखौ सोंनानै गोसथोदोंमोन ना खारसनखालि आंनियाव सोंनानै खारसनदोंमोन ना नोङो होननानै डाइरेक्ट बुंखागोन आं बेथो सिखाव नङामोनहाय बिबो सिखाव नङामोन बै सिगांनि थाखायनो फाग्ला जादों बियो कथक आलायसेलाय फैसा गोलैना थायोमोन आंनिबो बिहामजोनिबो बिदानिबो थेवब्लाबो थाइसेबो लाफेरामोन बियो लाबाबो सोंनासो लायोमोन बै सेंग्रायानो खावनो होयोमोन खोना बेनो सिखायदों आंनि फिसाजोखौ गाज्रि सोलोफोरखौ बिहामजा बुंनायाव फोथायगोमोन आं फार्स्ट टाइमाव ओमफ्राय उनावसो नंमारगौबो दे जोंहानि न'आवलाय सोर फैयोथाय सोर हाबो रावबोआनो हाबखाया आबै मा नोंहालाय माथो जाखो आरो मानि आबै जालायखो आबै नोङो आंखौ मानो रागा जोंदोंलै आंथ' नोंखौ एसेबां मोजाङै माथोसो होदों मानसियाबा मा टेनसन आबै सनिया आंनियाव अबाव हाबा जामारदोंलै
मा मिथिगौ आंलाय दा मा मिथिगौ नोंसा नोम्मानि मोजाङा अबावबा हाबा जाहैदों सोरबा हेन्डसाम सेंग्रानो थांथोहाय थांथो थैथों नोंसा नोम्मानिनि आखला मोजां नंला फाग्ला जाबाय सेंग्रानि थाखाय नोंसा आइयाबो नोंसा आइनिबो गोरोन्थि दङ बै दिनखालि नोंसा आफाया एसेबां मोजाङै थाला मारिनो बुंबायनो गैया मारिदियानो थालाखौनो दा खावना लांबायना फैसाखौ आरो ओइ रावनोबो खिन्थानाङा दे नोंनि लोगोफोरनोबो खिन्थानाङा मिथिबाय नोंसा आइनियादि फैसा खावनानै खास'नायदों होननानै दे नङाबा खिन्थु नोङो आंजों मानजा मोनजागोन मानजा आं खिन्थाया दे आबै आं रावनोबो खिन्थाखाया आबै नोंनियाव माबा थाइबा गांनै दङ ना आंनो नांगौमोन गैया आंनाव थाइबा गैया नोंसा आइनावबो दं खोना बिथां आंनाव गैया जिउआव ना खुसि होननायानो गैला आंहा जेखिबो टेनसन ओरैनोबा फिसौजोनिबो टेनसन हौवासा जागोन होनना सानदोंमोन हिनजावसासो जाना होदों बेबो गोसोम बन्दी बेखौबो आरो सोर लांगोन देनां टेनसनै जेथिंबो टेनसनानो जोबला फैसानि टेनसन फिसालानि टेनसन बिहामजोनि टेनसन फिसौजोनि टेनसन दा नै आरो फिसाजोनि टेनसन जालायबाय नङा मा मावनानै जाहैनो नागिरदों बियो 50,000 फैसाखौ लांनानै बियो मा थैनायालागै जानो हागोन सानदों नामा आया दासो नों थांदोंना बेफोरबायदि उनाव फस्थायगोन नों नायबाय था सनिया आयै मायो रागा जोंगासिनो आं दाहारनिफ्रायनो औलै आयै आंबो सानाखैमोन आं सनियादि एसेबां गिदिर गोरोन्थि मावगोन होननानै बेबो बिहामजोनि थाखायसो हादों खावनो दामजा जुदि आलमारिखौ ताला मारिना दोननायमोनबा खावनो हानाय नङामोन ना बेनो सान्स होनाय रखम जादों औलै आयै नाथाय मा बुंबावनो बे मोस्रोमाबो जोबोद बावो बेफोरबायदि बावबा जाया बोरै सोलिगोन बेफोरबायदि बावबालाय मा देनां गावनि गथ'खौबो बावगोन नामा अबावबा लांबाथाय मालाबाफोर जुदि बेरायनो लाङोबा बै फुजा फाथालफोराव थाङोबा गथ'खौबो बावलांगोन नामा माथो होनना बुंबावनो आरो आयै दा बेबो बावोनो बावो होननानै बुंबानोखि जाया आबा दे लांथो दे आंनि 50,000 फैसाखौलाय खैदिन जानो हागोन बियो साननैसोल'सो जानो हागोन बिनि उनाव गावनो फस्थायगोन बियो औलै औ ओमफ्राय आयै दाथ' आंनियाव थाइसेबो फैसा गैयालै आखायाव ओमफ्राय आंनो 5,000 गोनांथि जादोंमोनलै नोंनियाव दङना नोंनोलाय आरो 5,000 फैसा मानो नांगौ जाखो आयै आंना मबाइलानो गाज्रि जागासिनोलै दाखालिनिफ्रायनो आं मोजाङै नायनो हायाखै बेनिखायनो गोदान लानो सानदोंमोन आं बाखिखिनिखौलाय अबाव मोनगोन आंनावथ' 5,000 दङ देनाय लोगो सासेनिफ्राय दाहा लानोसै मा बुंबावनो नोङो दाखालिल'सो 50,000 मोनबाय दा नै लोगोनिफ्रायसो दाहा लानांगौ गोनां जाबाय ओरैबायदि फस्थायगोन ना बै सनियाया माने आंनि खुगानिफ्राय मोजां राव ओंखारला दे बिनि थाखाय फिसाजोबाबो गोरोन्थि मावबाथाय रागा जोङोहाय दे माथो बुंबावनो आरो बेफोरबायदिनो जानो लागा दंखायोमोन खोना बेनिखायनो जाबाय थांसिल' जाबाय फालिलाबानो जासिगोन आब' लाइमोन आब' ओजों फैलाय थांसै आङो अजा सकसिम मोनफैसिगोनानो खोना आंनो ओंखारना थांनो हायाखै दाबो थोरसि सुनायावनो गोबाव जाबाय आब'आ बुंदोंमोनानो सुनाङा होननानै जाबाय नामा नोंनियालाय औ जाबायथ' आब' नोंबो थांनो हागौमोन ना थौना आब' थाङा आङो मानो थांनो आंहालाय नोंसोरजों डिस्टार्बनो जेबो डिस्टार्ब जायालै आब' नोंबो थांफानो हागौमोन ना जोंफोरजों थाङाहाय मा मालाबा थांगोन दे दिनै थांथ'ला आं नोंसोर थांग्रोनाय सानैबो दिनै ओमफ्राय मा बे दख'नाखौनो गानबाय थायो माथो नोङो बेलेग दख'ना गानलां बेखौनो गानबाय थायो नोङो आब' गोबाव जाबायलै आं बेखौनो गानलांनोसै खोना मा गाज्रिथार नुदों ना मायो गाज्रिखौथ' नुवाखै थेवब्लाबो नोङो बे दख'नाखौनो गानलांबाय थायोना नोंहा एसेबां बुरजा दख'ना दङ बे गांसेखौनो गानबाय थायो माथो आरो गस्लाखौबो मानोबा आं मोजां मोनसोयो गाननो बेनिखायनो नाङा दे नोङो दिनै बिग्रायखौ लोगो हमनो थांगोन ना नोङो बे दख'नाखौ गाननाङा आंनिबा नोङो गुबुन गान माबायदि गाननांगौ आं माबायदि दख'नाखौ बिदिनो गलाब खालारनि बा गोजा खालारनि बेफोरखौ गानना थांबानो जाबाय दादे बियो मोनफैसिगोनानो खोना ओमफ्राय जेबो नङा दे नोंना दख'ना गाननायालाय बेसे गोबाव दे 5 मिनिट 10 मिनिटल'सो लागोन 10 मिनिटखौबो नेनो हाया नामा बेयो होमबा आङो गानलांनोसै नामा औ गान बेलेग दख'नाखौ गानदो बेखौ नों खुना दोनदो ओमफ्राय फालिखौबो बै गांसेखौ ला दै दाखालि बायनाया जागोन दे जागोन आब' ओंखाम ओंख्रि दंखायो नोङो भाजा एवबानो जासिगोन दे जागोन दे आं एवगोन थांदो थां नोंहा माथो गोबाव जायोनो दख'नाखौ गानस्लायहैदो थांनि र' नोंबोदि आरो एसेबां दख'ना थानानै बे दख'नाखौनो गानलांबाय थायो अबावबा थांबाथाय अबेसे मोजां नुयो समायो थेवब्लाबो आरो गांसेखौनो गानलांबाय थायो नामा बाखिखिनिखौलाय मानोथ' बायदों गानाबा बेनि सायाव आरो दिनै बिग्रायखौ लोगो हमनो थांगोन एसे देलायना थांनांगौ मानसियानो सिम्पोलथार लिपस्टिकबो लानो नागिरा काजलबो लानो नागिरा दासो एसे लाग्रा जाबाय सिगांथ' लानायानो थाङामोन
अबसे मानसिखौ जेबो लायाबाबो मोजां नुयो थेवब्लाबो देलायबा एसे मोजांसिन नुबावो आरो सिख्ला मानसि नालाय देलायनांगौ बिबारा थांबाथाय उन्दुनोसो ओंखारसोबाय माथो हेलौ मा खौरां माथो दिनैसो नोंहा माथो हाबा जानायनिफ्राय खबरखौनो लायाखै आंखौ सानसेबो बिदिनोथ' होननांसिगोन मा बुंबावनो दे आं हरा दे नोंबोथ' हरनो हायोमोन ना दाथ'नो दिनैबा आंसो हरबाय आं दा हाबा जालायनानै नोंखौ सिगां खबर लाग्रोदों ओमफ्राय नोङो माथो आंनि हाबानिफ्रायनो खबरानो गैया नोंबो लायाखै नालाय बेनिखायनो आंबो लायाखै दे बेफोरखौ बाद हो एबारनिफ्राय खबर लालायलायबाय थागोन एबार खिन्थु आं नोंसानाव थांगोनसो दे नोंसानि न' नायनो लुबैसोदों आं नोंसा हौवालायनि न' जागोन दे फैमारदे आं खिन्थु नेबाय थागोन दे थगायनो मोना नोङो ओमफ्राय मा खालामदों नै आङो ओंखाम संनो फैदों र' ओमफ्राय गेसाव संगोन ना अराव गेसावनो सङो जोंहा मालाबाल'सो अराव सङो आरो जोंहाना इसिङानो मोनथाम हे भगबान औ माने अराव संग्राया बेलेग आरो ओरैनो मोननै दङ बा मोजां न'आवनो गोलैदों दे नोङो मालायबा धोनि ना आंसो माबायदि मोनोबा ओमफ्राय नोंहा बयफ्रेन्डआलाय माथो जाखो है गारबायलै आं आजिखालिनि बयफ्रेन्ड फोथायनो हायाहाय नंगौ नामा ओमफ्राय माला हाबाया नोंनिया हाबा जाला नामा जागोनहाय र' खामानिफोर जासिगोन दा जाथ'ला जादो थाबैनो जानांगौ नोंनि हाबाखौबो नोंनि हाबाया खिन्थु हाजासे जाखादों दे जोंफोरो नोंनि हाबायावबो जागोन आरो बाजै गावदांखौसो एदावनि र' आइयाबो गैखाया दखानाव थांदों बाजै गावदां मा खालामदों बाजै गावदां सना जोंना लोगो दोनथ'नाय दा हरगोन दे ना मानो आयौ आं हरगासिनो र' माने आं एसे बेस्थ'थ' दे ओंखाम संबायना सङाखै बाजै दे संदो माबारै नोंनि आखाइनिफ्राय संनाय ओंखाम ओंख्रि जानो मजायानो आलादाखा संनि र' नै दासो संनो फैदों आं आइयालाय आइया गैया फै जोंनिया सानसेयावनो डान्स मारिनि मा होनदों नोङो बेफोरखौ मा बुंनाय जाखो बेलाय ओरैनो एदावदोंसोब्रा बाजै सना मोजां मोना दे गबदा बेफोरबायदि एदावबा नों थां बेनिफ्राय आं ओंखाम संनोसै मा खोथा जाखो बेलाय बाजै सना आं थाबा नोङो ओंखाम संनो हाया आरो मोजांसो आंबो नोंखौ हेल्प होगोन मैगं हाना होनांगौ नामा हा दालि सुना होनांगौ हा नाङा आं हारसिंनो सुगोन नोङो एसेबां खस्थ' खालामाबाबो जागोन दे आंनो हागोन आंनो सुगोन आंनो संगोन ओइ बाजै नों हारसिंनो बेसेबां मावनोब्रा आंखौबो लिंफानांगौना हेल्प होनो गेजेर गेजेर आंनो रावनिबो हेल्प नांलाया आं मावनो हाखागौ हारसिंनो नङा माने गुबुनखौ लिङाबाबो आंखौ लिंनांगौ ना गबदा नों आंखौ मानो बेफोरबायदि एदावबाय थायो आं मोजां मोना आङो नोंनि बिबाजैसो बेनिखायनो बिबाजै रोखोम खालामनांगौ बिबाजै होननानै एसेबो सनमान होआ माथो नोंलाय मा जानला मानला बुंबाय थायो नोङो बिबाजैसोलै एदावनो हायोब्रा बाजै सना बिबाजैफोरखौलाय एसे एला एदावनाय जाखायो नों बेखौनो एथ'ग्राब गाज्रि मोनो आरो आं एदावजानो मोजां मोना बाजै नोंनि खानाया मा एसेबां मोजां हगार गबदा नोङो बेनिफ्राय थां आरो आंखौ ओंखाम संनो हो आरे संदोब्रा बाजै आंबो नायनोसै नों बोरै सङो माबायदि स्टाइलाव सङो बाजै औ बाजै गबदा मा मोनदों नोङो नों सादानो फन खालामनानै खिन्थाहरगोन आं दानो फन हरनानै खिन्थागोन आं ओइ बाजै इसेबो एदावनो मोनला होमबा नोंखौ ओरैनो बिबाजै जागारदों नों एदावनायाबो गोबां रोखोमनि थायो नाथाय नोंनिया एसे आलादा जाखायो एदावनायानो मा आलादा जायोब्रा बिबाजैफोरखौलाय बिदिनो एदावखायो माथो नों आंखौ एदावनो आं मोजां मोना आं बेनिफ्राय र' नों सादाखौ फन खालामनि र' खालाम बिदानो खिन्थाना होथारगोन आं एबारो बांदानिफ्राय बांद्रायसो जासिनबावबाय फन हम राहुल मानोबा गोसोफोरखौनो मोजां मोनलालै न'आवबो थांगोन होननानै थांनायानो थायाखै आं बै दालिनि थाखायनो न'आव थांनो बायोलै गोसो जाया आं बिनि मोखां नायनो मानोना आंनि गोसोआव दाबो लाइमोनानो दं लाइमोना जुदि आंखौ खेबसे निमाहा होनानै आंखौ गनायना लाफिननाय मोनबा आंखौ जुदि एक्सेप्ट खालामफिननाय मोनबा आंनो जेबो नांलामोन जिउआव बै बिबारियाबो मानो लाइमोनजों रायज्लायनो होआ लाइमोना आंजों रायज्लायबा खिजानिबा गलिगौमोनानो नाथाय बै बिबारि मोना रायज्लायनोनो होआ माथो नाम्बारखौनो होआ बे दालिमाबो मा मोनखांबाय थादों मानसियाबा मा टेनसन साला खालि फन खेबसे रिसिभ खालामाबा मा खर'खौ हरबाय थायो
र' रिसिभ खालामनानै एसे रायहरनि र' मानि मा एसेबां डिस्टार्ब हरबाय थायो। बुं मा खामानि दं बुं। मा खालामदों नोङो? आं बेस्थ' मोनथिगौ ना। नोङो रिसिभ खालामाबा मानो हरबाय थायो? नोङो एसेबो बुजिया नामा? एसे बुजिनांगौ नोङो मानसिया मिथिगौ ना? बेस्थ' थायो थाया जेबो मोनथिया जेबो साना हवालासिनो हरबायानो थागोन। मायो माखौ एसेबां फन खालामबाय थायो? मा खामानि ओंखारबाय थायो हा? मा आङो नोंजों सानसेया रायज्लायबाय थानांगौ नामा? राहुल बेफोरबायदि बुंनाङा। नों मानो बेफोरबायदि बुंबाय थायो? दे बुं दे मामोन मानो फन खालामनायमोन? नों न'आव माला फैगोन? बैसागुआव थांगोन होनखादों माथो। राहुल नोङो फैगोन होननानै एसेबां दिन जाबाय। नोङो जुदि बैसागुआवबो फैयाबा? आं थांगोन। माबा राहुल आं मोनसे बाथ्रा खिन्थानो नागिरदोंमोन। मा बाथ्रा? दे थाब खिन्था आंहा खामानि दं। माबा गब्दाया। मायो गब्दाया मा जादों? गब्दाया जेबो जायाखै जानाया। माबा बियो। मायो मा खिन्थायाबो दोन। गब्दाया माबा आंखौ एदावबाय थायोसो। मा गब्दाया नोंखौ एदावबाय थायो? औलै आं मोजां मोना बेफोरबायदि एदावबाय थाबा। नोंखौ बिबाजै होननानै एदावो, नोंखौ बिबाजै होननानै ओरैनो फाल्तु खालामो। नों बेखौबो गाज्रि मोनो हो दालिम? नङालै बिनिया एदावनाया एसे आलादा टाइपनि। मा आलादा टाइपनि? जेनेबा नोङो आंनि फंबायखौ बदनाम होनो नागिरदों नामा? गाज्रि बदनाम? नोङो जाबायसि सानदों बेफोरबायदि नङा दे दालिम। आंनिया फंबाया एसेबांबो गाज्रि नङा मिथिबाय? राहुल नोङो फोथायना बियो आंखौ मोजां नोजोराव नाया। दानि बैसोआव फैनानै आंखौ एदावसोदों। आंनि खानायबो दांलायदोंसो। खानाय दांनायल'खौनो नोङो एसेबां गिदिर बाथ्रा बानायदों? बिबाजै होननानै ओरैनो दांबाय आरो खानायखौलाय। खानाय दांनायानो गाज्रि जाबाय नामा? खानायल' दाङा बियो आंनि खावलायफोरखौबो दांनो नागिरो। दालिम नों खिन्थु बाथ्राफोरखौ बांद्रायनिफ्राय बांद्राय बानायना बुंगासिनो दे। आं मिथिखागौ आदाया नोंनि बाथ्राखौ फोथायनाय नंखाया होननानै। सिरि सिरि खोनासंखुमाबाय थानिर' नोंसोरनि रायज्लायनायखौ। राहुल आं मोनसेबो बानायना बुङाखै। आं जा बुंदों बेफोर सैथो गोजा। आं नंगौखौसो बुंदों। जेबो सैथो खोथा बुङाखै नोङो दालिम। आंनि फंबाया बेफोरबायदि नङा दे। जाथा माथा बदनाम होनाङा। नोंखौ आं बेफोरबायदि होननानै सानाखैमोनलै। नंमारगौलै राहुल नोङो फोथाय। बेनिखायनो नों न'आव फैदो। नों न'आव फैबासो बियो आंखौ एदावनो हानाय नंला। दोन फाल्तु बाथ्राफोरखौ खोनासंनो आंहा टाइम गैया। फोथायलै राहुल गब्दाया आंखौ मोजां नोजोराव नाया। सान्स मोनबानो आंखौ बोरैबा खालामथारो। दांनो नागिरो बिलिरनो नागिरो। दाबो आइ गैयैखाय आंखौ साथ्लाफैबाय थादों। ओमफ्राय मा बुंदों मिथिगौ ना? फै बाजै सना जोंहा आइ गैयैयावनो सानसेयावनो डान्स मारिनि बेफोरबायदि बुंदोंसो। दालिम नोङो मा मोनदों हा? आंनि फंबायखौ ओरैनो बदनाम होना मा मोनदों? दे जेनेबा आं न'आव थाङाखै दे। आङो न'आव थाङाबानो नों आंनि फंबायखौ एसेबां गाज्रि बदनाम होनांगौ नामा? नंमारगौलै राहुल गब्दाया मोजां नङा। आंखौ बोरैबा नोजोराव नायबाय थायोलै। फोथायजायाखैना? आंनि बिदाया आंखौ मालाबाबो गाज्रि मोना मिथिबाय? आरो आंखौ मालाबाबो गाज्रि साना। आरो आं मानसिया मोजांखायानो मिथिबाय? दा नोङो बिबाजै जायो नालाय बेनिखायनो एसे चान्स लायो आरोलै। दोन आंहा खामानि दं। दोननाङा र'। जेबो खोनासंनो गोसो गैया आं। दोन। राहुल खोनासंनांगोन नोङो। मानोना आं नोंनि हिनजाव। जेनेबा नोङो गावखौनो गाव मा सानना लादों हा? नों आंनि फंबायखौ बदनाम होनानै नों मा लाब मोनगोन दालिम हा? आं न'आव थांनो गोसोबा आं थांखागोन गावनो मिथिबाय? दिनैनिफ्राय बेफोरबायदि फाल्तु बाथ्रा बुंनांला दे आंनि सिगाङाव। नङाबा खिन्थु आं बुंथ'ला। दोन नोंनि बाथ्रा एसेबो खोनासंनो गोसो गैला आंहा खामानि दं। राहुल नों फोथायलै मानो फोथाया? आंनि फंबाया बेफोरबायदि नङा आं मिथिगौ। आं आंनि फंबायखौ उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोदों मिथिबाय? नोङो बिनि असेना ना आं बिनि असे? दिनैनिफ्राय खिन्थु गब्दाखौ बेफोरबायदि बदनाम होनांला दे। नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा दे बुंना दोनखाबाय। दोन जेनेबा आङो न'आव थाङैखाय न'आव थांगोन होननानै फंबायखौनो बेफोरबायदि बदनाम होबाय आरो। दालिम आं नोंखौ मोजांसो सानोमोन। नोंखौ आं सिगां मोजां साननायावनो आं नोंखौ सैयामोन। आं नोंनि महरखौ नायनो गोसो गैयामोन। दाथ' आरो नोंखौ बांद्रायसो सैला जाबाय। नोङो आंनि फंबायखौ गब्दाखौ एसेबां गिदिर बदनाम होदों। गब्दाया बेफोरबायदि नंखायानो मानसिया। बिबाजै साननानै ओरैनो एदावो आरो खानायफोरखौलाय ओरैनो दाङो आरोलै। बे खानाय दांनायालाय मा गिदिर बाथ्रा जाखो?
नङा बियो बांद्राय ओरैनो बानायना बुंदों खावलायफोरखौ बिलिरनो नागिरो दांनो नागिरो होनना बुंदोंना ओरैनो बानायना बुंदों बियो आसरित नोंबो दालिम नोंखौ एसेबां गोसो गाज्रि सानाखैमोन आं आंनि फंबायखौ नोङो एसेबां गिदिर बदनाम होबाय आंनि फंबायखौ नोङो एसेबां गाज्रि खालामबाय दिनै